खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बड'फा बुङोब्ला जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंफोरनि रोदा रोदा हाबनानै दङ आरो बे समाव बड'फाखौ लानानै राजखान्थि गेलेनायखौ बन्द खालामनांगौ एबा राजखान्थिनि बाथ्रा बुंनायखौ बन्द खालामनांगौ। बे बाथ्राया जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो गोसोआव हाबनानै दङ एबा साफ्रोमबो बर' हारिनि सुबुं एबा सोद्रोमाफोरनियाव गोसोआव अराय थाबाय थागोन आरो बेबायदिनो माखासे लाइमोनफ्रा अरुप कुमार देआ जाबायदि बड'फाखौ लानानै राजखान्थिनि डायलग होगासिनो दं, जेरैबायदि बड'फाखौ लानानै आसाम प्रदेश बिजेपिनि आफादगिरि दिलीप सयकिया बिथाङा बड'फाखौ लानानै राजखान्थिनि डायलग मारिगासिनो दं, बेफोरखौ बन्द खालामनांगौ आरो बे दाबिया जोंनिल' नङा एबा सोरबा सासे सुबुं एबा सासे सानै रायजोफोरनि नङा, साफ्रोमबो बर' हारिफोरनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि दाबि। आरो बेबायदिनो फिन आरोबाव बिजेपिनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि नेपालपारा हाथायाव जाबायदि मोनसे बिजेपि राजखान्थि दोलोनि मोनसे मेलाव बड'फाखौ लानानै गोबां बाथ्रा बुंदोंमोन, बड'फानि सिमांखौ लानानै गोबां बाथ्रा बुंदोंमोन आरो बेबायदि डायलग होबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनि गोबां दैदेनगिरि दङ, जेरै बिजेपिनि एमएलए राजिब ब्रह्म लोगोसे मनरन्जन ब्रह्म बिथांमोना अरुप कुमार देनि सेरावनो जिरायना दंमोन जेब्ला बड'फानि बाथ्रा लानानै बिथाङा राजखान्थि डायलग होबाय थादोंमोन। बै समाव जोंनि बर' हारिनिनो गोबां दैदेनगिरि मैखोम राजखान्थि दैदेनगिरि राजिब ब्रह्म मनरन्जन ब्रह्म बिथांमोना खाथियाव जिरायना दंमोन। बै समाव अरुप कुमार दे बिथाङा बड'फानि मुं लानानै गोबां बाथ्रा बुंदों, बड'फानि सिमांखौ लानानै गोबां बाथ्रा बुंदों आरो बेखौ नोजोर होनानैनो रामफल बिलनि लाइमोनफ्रा गोख्रों खुद्रि सारनायजों लोगोसे बिजेपिनि इएम मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देनि सायाव गोख्रों सोंखारनायजों लोगोसे अरुप कुमार देनि सावगारि मुसुखा बानायनानै अर सावदों, सोंखारिदों आरो बे समाव बिथांमोना सोमावसारदों। अरुप कुमार दे बायदिया बड'फानि मुं लानानै राजखान्थिनि बाथ्रा बुंनांगौनि जेबो समाया, जेराव बड'फाया एबा बड'फानि जाबायदि सान्थौ सानस्रि बेफोरबायदि एबा मोनफ्रोमबो बड'फानि मुङा जोंनि बर' हारिनि साफ्रोमबोनि गोसोनि एबा गोसोआव एबा रोदा रोदा हाबनानै दङ। बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ बे समाव रामफल बिलनि लाइमोनफोरनि माखासे सोमावसारनायनि बाथ्रा बुंनायाव बा सोमावसारनाय हाबाफारियाव अरुप कुमार देनि सायाव गोबां माने सोंखारनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला बड'फानि मुङाव राजखान्थि खालामनायखौ बन्द खालामनांगौ होननानै रामफल बिलनि माखासे माने लाइमोनफोरा अरुप कुमार दे बायदिनि एबा बिजेपिनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देनि मुसुखा बानायनानै अर सावनानै माबायदि सोंखारिदों जों बिथांमोननिफ्राय आबुङै मिथिना लादोनि। जोंनि दिनैनि बे बिटिआरनि इएम बिथां अरुप कुमार दे बिथांनि जे मुसुखा सावनाय हाबाफारि, जोङो बेखौ लानायनि गुबै जाहोनानो जाबाय मैया बावैसो जोंनिनो सेरफांगुरि नेपालपारा बाजारावहाय फैनानै बिथाङा मोनसे मन्दिर बेखेवनाय हाबाफारियाव फैनानै बिथाङा मोनसे जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव एबा बिनि बिमुंखौ लानानैहाय बिथाङा मोनसे राजखान्थियारि खोथा बुंदों। दा बे खोथा बुंनायाव जोंहा रामफल बिल हालामनि लाइमोनफोरा जोबोद दुखु मोनदों, जायनि थाखाय जोङो दिनै बे मुसुखा सावनाय हाबाफारिखौ लादों। जोंहा बेयाव बिथाङा राजखान्थि गेलेनायाव जोंहा जेबो बादा गैया, नाथाय जोंनि हारिनि बिफा जाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुंखौ लानानै जे बिथाङा इलेक्सन गेलेनो नागिरदों एबा राजखान्थि खालामनो नागिरदों, दिनै जोंहा बेवहाय जोबनो गैयै दुखु आरो जोंहा बेवहाय खुद्रिसारनाय दङ। दिनै इयुनाव बिथांमोन बायदिया दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बिथांजों जोंनि हारिनि एबा बड'लेण्ड मुभमेन्टआवहाय दिनै बिथांमोना ओंखारफायाखै, जायनि थाखाय बिथांमोना दिनै बिथांनि मुंखौ लानानैहाय दिनै इलेक्सन गेलेनो एबा राजखान्थि खालामनो दिनै बिथांमोना जेबो मोन्थाय गैया। जाय हारिनि बिफा बियो जोंनि मोनसे गोथार एबा जोंनि हारिनिनो बियो मोनसे बिफाखा, दिनै बेखौ इलेक्सन खालामनो एबा बिदिनो राजखान्थि खालामनो दिनै बिथाङा मोन्थाय गैया। आरो इयुनाव जोंनिनो बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिमुंखौ लानानै जुदि सोरबाफोर बेक्तिया राजखान्थि गेलेनो जुदि षड़यन्त्र खालामदोंब्ला बिथांमोना बिनिफ्राय गोजानाव था। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बिफाया राजखान्थि खालामजाग्रा मोनसे बिमुं नङा, बियो जोंनि बिफाखा आरो बे जोंनि अरायसम जोंनि बिफायैनो थागोन।